जों बयबो मिथिगौ हाग्रामा महिलारि बिथाङा गेजेर गेजेर स्प्लेन्डारखौ लानानै बहाबा ओंखारलाङो, बहाबा ब्लेक डग लोंनो ओंखारलाङो। गथे लोंना फैनानै बिथाङा गोदो गोदो उन्दुलांनायनि थाखायनो गिजानबा बे सेक्रेटारि बिथांमोननि लाइमोनफोरनि साख्रिनि जिथु दरमा बेखौ होनो हायाखै। शिवली ब्रह्म बिथाङा बिथांजोआ MLA गेलेनो नागिरदों। हाग्रामा महिलारि बिथांनियाव सिन्डिकेटनि फैसाफोरा थोआ लोमा जानायनि थाखायसो 6 माहनि दरमाखौ होआखै नामा? हाग्रामा महिलारि बिथांनि न'आव थांनानै बिथांमोना धरनासो हैनांगौ। जोङो लिस्टखौ नायदों, 2 लाखनि जिथु लिस्टखौ नायबाय जे बर' मानसिफोरनि, बर' लाइमोनफोरनि बेवहाय नामा जोबोद खम। दिनै हाग्रामाया मानो एसेबां नाफामनि बादै गुबुनारिफोरखौ प्रायरिटि होदों बे बाथ्राखौ जों बुजिना मोना। बिथाङा स्पष्ट बुंना होथों, बर' लाइमोनफोरनि भट नांलाबा नांला होननानै बुंथों। थांनाय इलेक्सनाव खिन्थु बिथाङा बर' लाइमोनफोरखौ साख्रि होगोन, 2 लाख होगोन होननानै बिथाङा 1.5 लाख भट लादोंमोन। बे 1.5 लाख लाइमोनफोरनि भटखौ नाङाबा नाङा बिथाङा क्लियारनो बुंथों। आच्छा, रिन्जय बर' बिथाङा जे फेसबुक लाइभआव बुंबाय थादों इलेक्सननि उनाव सरकाराथ' नोंथांमोननिनो माथो, नोंथांमोनानो दिनै NDA आव दङ, चिफ मिनिस्टारखौ नोंथांमोना एपिल खालामनो हायो। रिन्जय बर' बिथाङा बिराद माने धोरोम नायनो बानाय सासे मानसि, अडिअ रिपर्टिं दङ। बेफोरबायदि बाथ्राखौ जों अबसे बुंनाया मोजां नङा, बुंनोबो नागिराखै। नाथाय बिथाङा गावनि स्पिचआव मालाबा ख्रिस्टान धोरोमनि बिर'धि बुङो। आच्छा, ख्रिस्टान धोरोमनि बिर'धि बुंनाय माने मा? बिथाङा रिहन दैमारिनि एगेन्स्टआव थांदों नामा? बिथाङा प्रमिला रानी ब्रह्म बिथांनि एगेन्स्टआव थांदों नामा? हाग्रामा महिलारि बिथाङा मानो थाखाय VCDC सेक्रेटारिफोरनि 6 मासनि दरमाखौ होनो हायाखै, बेखौ लाइमोनफ्रा नोजोर होदों, साननो गोनां जादों। मानो बिथाङा बे गोरिब गुन्द्रा बेसेरा टेलेन्ट फरायसाफ्रा जायफोरा क्वालिफाइड जाबाय, साख्रिखौ मोनबाय, बे न'खरनि बै सेंग्रा सिख्लाफोरनि, बे लाइमोनफोरनि फाफखौ दरमा होआब्लासोनो रुजुना लानो नागिरदों। बे बाथ्राखौ दिनैनि लाइमोनफोरा, बिटिआरनि लाइमोनफोरा बुजि मोनाखै। ना बले शिवली ब्रह्म बिथाङा बिथांजोआ MLA गेलेनो नागिरदों। हाग्रामा महिलारि बिथांनियाव सिन्डिकेटनि फैसाफोरा थोआ लोमा जानायनि थाखायसो 6 माहनि दरमाखौ होआखै नामा? आंनिबाथ' जायफोरा अलरेडि सेक्रेटारियाव साख्रि मोनबाय, बिथांमोना मोनसे मिशनावसो ओंखारनांगौ। बेखौ मिडियायाव बुंनानै बहाबा सोरखौबा लोगो हमनानैबो जानाय नङा। आं जिखौ लाइमोन हिसाबै बुजि मोनदों, हाग्रामा महिलारि बिथांनि न'आव थांनानै बिथांमोना धरनासो हैनांगौ। जिथु हाग्रामा महिलारि बिथाङा मोजां भाषा, डेम'क्रेटिक भाषा बिथाङा बुजिया। मानो बुजिया बिनि उदाहरणखौबो होनि। थांनाय 5 बोसोराव बिथाङा सरकाराव गैयामोन, बिथाङा सानसेबो BTCLA काउन्सिलाव थांनांगौ होननानै गावखौ मोनदाङासै। बेयावनो फोरमान जायो बिथाङा जे गणतान्त्रिक सिस्टेमखौ मानिया। जुदि गणतान्त्रिक सिस्टेमखौ मानिथाराब्ला बिथांनि न'आव थांनानै बेबो मोनसे सिस्टेमानो धरना होनानै बिथांखौ फोजाखांनांगौ। जों बयबो मिथिगौ हाग्रामा महिलारि बिथाङा गेजेर गेजेर स्प्लेन्डारखौ लानानै बहाबा ओंखारलाङो, बहाबा ब्लेक डग लोंनो ओंखारलाङो। गथे लोंना फैनानै बिथाङा गोदो गोदो उन्दुलांनायनि थाखायनो गिजानबा बे सेक्रेटारि बिथांमोननि लाइमोनफोरनि साख्रिनि जिथु दरमा बेखौ होनो हायाखै दा। लोगोसे आं मोनसे बाथ्राखौ खावलायनो नागिरदों, जोङो लिस्टखौ नायदों, 2 लाखनि जिथु लिस्ट, उपाय गैयिनि थाखाय जिथिया जोङो हाग्रामा महिलारि बिथांखौ जोङो नारसेबबाय थादों, उपाय गैयिनि बिथांमोना 2 लाख चेकखौ माने फुलजारि बायदि एसे राननो नाजादों। 80,000 मानसिनि नङा दे, 80 लाख मानसिनि नङा। लिस्टखौ नायबाय जे बर' मानसिफोरनि, बर' लाइमोनफोरनि बेवहाय नामा जोबोद खम। दिनै हाग्रामाया मानो एसेबां नाफामनि बादै गुबुनारिफोरखौ प्रायरिटि होदों बे बाथ्राखौ जों बुजिना मोनाखै। बिथाङा स्पष्ट बुंना होथों, बर' लाइमोनफोरनि भट नांलाबा नांला होननानै बुंथों।
थांनाय इलेक्शनाव किन्तु बिथाङा बर' लाइमोनफोरखौ साख्रि होगोन 2 लाख होगोन होननानै बिथाङा 1.5 लाख भट लादोंमोन। बे 1.5 लाख लाइमोनफोरनि भटखौ नाङाबा नाङा बिथाङा क्लियारनो बुंथों। आरो मानो एसेबां बिथांमोनखौ थगायखो जों दाबो बुजि मोनाखै। जों खावलायदों बिथांमोना बुंदोंमोन मोनसे समाव जायफोरा बेकार लाइमोनफोर बिथांमोननो 2 लाख रांखौ होगोन। दायो बुंलायबाय मा बिथांमोना जायफोरा स्किलनि सार्टिफिकेट दङ बिथांमोननोसो होगोन होननानै। मानो कन्डिशन लागायखो? नोंथांमोना होनो गोसो गैयाबा गैया क्लियार बुंना हो। आच्छा, रिन्जय बर' बिथाङा जे फेसबुक लाइभआव बुंबाय थादों इलेक्शननि उनाव सरकाराथ' नोंथांमोननिनो माथो, नोंथांमोनानो दिनै NDA आव दङ, चिफ मिनिस्टारखौ नोंथांमोना एपिल खालामनो हायो। अबयसे रिन्जय बर' बिथाङा एसे भुल बुजिदोंबो जानो हानाय। दिनैनि तारिखआव बिटिआरनि CMआ बयबो बुंदों हाग्रामा महिलारि बिथाङा नङा होननानै। खारन हाग्रामा महिलारि बिथाङा ओरैबायदि दुर्भाग्य जादों CM जानायनि उनाव बिथाङा फिसा सियाराव जिरायनो गोनां जायो। ओरै फारसे सासे बामोना गिदिर सियाराव राजा बायदि जिरायनानै खोमायाव हमनानै हाग्रामा महिलारि बिथांखौ फिदिंगासिनो दङ। थ' रिन्जय बर' बिथाङा बिराद माने धोरोम नायनो बानाय सासे मानसि, अडिअ रेकर्डिं दङ। बेफोरबायदि बाथ्राखौ जों अबयसे बुंनाया मोजां नङा, बुंनोबो नागिराखै। नाथाय बिथाङा गावनि स्पिचआव मालाबा ख्रिस्टान धोरोमनि बिर'धि बुङो। आच्छा, ख्रिस्टान धोरोमनि बिर'धि बुंनाय माने मा? बिथाङा रिहन दैमारिनि एगेन्स्टआव थांदों नामा? बिथाङा प्रमिला रानी ब्रह्म बिथांनि एगेन्स्टआव थांदों नामा? सेवली रानी ब्रह्म बिथांखौ, महिलारि बिथांखौ देरहानायाथ' देरहाया, सिमांखौ बुंदों आरो आं बिथांमोननि देरहाहोनानै रिहन दैमारि बिथांखौ जोदलानो नागिरदों नामा? मानोना रिन्जय बर' बिथाङा ख्रिस्टानफोरखौ हामा मोनो, बिनि अडिअ रेकर्डिंबो दङ। बिनि थाखाय रिन्जय बर' बिथाङा जुदि डिफेमेसन केस होनो नागिरोबा प्रहलाद ब्रह्म बुंनाय बायदि होजागोन। आं बिनि थाखाय मस्ट वेलकाम खालामदों। थेंक इउ।